बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालि अर्थात जे थुलुंगाफुरि बे दतमायाव थानाय बेवहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारि आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारि आरो दतमा आन्चलिक कमिटि एबसु जोङो दिनै बेवहाय माने जे फैबाय थानाय 31 मार्च जे साना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो जे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया माखासे समनि बोसोरनि सिगांनिफ्राय फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो जे सानखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआबो फरायसा सान हिसाबै आसाम नाङै गभर्नमेन्टनिफ्राय दिनै रेकगनाइज खालामबाय आरो मोनफ्रोमबो अनुस्थान प्रतिष्ठानाव दिनै खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बे थुलुंगाफुरियाव मैखोमै माने फरायसाफोरनि बिभिन्न जे जोंनि माने इन्सटिटिउसननि फरायसाफोर फोरोंगुरु सारमोन आरो जोंनि रायजो राजा सानसुमै बिथांमोनखौ लानानै खुंनो थाखाय जोङो थांखि लादों। बे थुलुंगाफुरियाव गासै माने 5 निफ्राय 10,000 बेबायदि जोंनि फरायसा रायजो राजा बाहागो लानायजों बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो जोङो दिनै थागथियारि जादों। बिनिनो दिनै गिबि जोङो दिनै बे जायगाखौ फोसाबनायनिफ्राय लानानै लाहार फाहार खालामनायनिफ्राय लानानै जोङो बेखौ जोङो दिनै थिग खालामनो होननानै जोङो दिनै ओंखारदों। बे हाबाफारियाव जोङो दिनै स्पेसियेल गेस्ट हिसाबै सेनियर जार्नालिस्ट महाराष्ट्रनि जाय बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खाथिथाराव थानानै माने जे जोंनि आन्दलनखौ माने हादर नाङै फोसावदोंमोन बा आसाम नाङै फोसावदोंमोन बा भारतनि माने मोनसे बुद्धिजीबि महलाव बा भारतनि इन्टेलेक्सुयेल महलाव बा भारतनि जिखिनि मोनसे माने जे माने जोंनि आयेन बानायग्रा बिथांमोननि गेजेराव बिथांनि गेजेरजों जे जोंनि दाबिखौ जोङो लांनो हादोंमोन। बिथां माने मेडाम माने रुपा सिनाय महाराष्ट्रनि सेनियर जार्नालिस्ट बिथांखौ जोङो माने स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों आरो बिथाङा जोंनो माने फैनो होननानै कनसेन्ट होबाय आरो बेबायदिनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सोमोन्दो थानाय माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बा माखासे माने आइकन बिथांमोनखौ जोङो हांख्रायनो नाजादों आरो सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायनो जोङो नाजादों। लोगोसेयै जे फरायसाफोरनि जेनोखि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों। दा बेखायनो बै दिनखालि जे बे हाबाफारिनि जाफुंनायनि थाखाय जोङो बयनिबो माने अनसायनाय आरो बयनिबो माने हेफाजाब आरो बयनिबो ब्लेसिंस आरो बयनिबो उइसखौ जोङो लुबैगोन। मानो होनबा बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने जोनोम सान जे सानखौ जोङो फरायसा सान हिसाबै फालियो आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बाथ्राया दाबो साफ्रोमबो बर' फिसाफोरनियाव दङ। बेनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ जोङो मान होनायजों लोगोसे बेखौ फेहेरनांगौनि थाखाय बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थांबाय थानांगोन। बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो दिनै रायजो राजानिसिम माने फोरमायहरनाय जायो आरो रायजो राजाफोरा जेन बे फैबाय थानाय प्रग्रामखौ माने अनसायो आरो मदद खालामो आं बेखौनो खावलायहरबाय। गोजोन्थों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।